हामबाय जों दिनै रामभद्र बिसि सफायखा दिनै साल गाहामनि दिन दिनै एडिसे हापां मानमानि दिन दिनै जों बबागोरानि दागि बुंबाय जों दिनै रामभद्र बिसि सफायखा अ जागायाव दिनै যত জাতি মিলিনো দङ र त्रिपुरा रियां साकमा मिलिनो र जाति ऐसा रामभद्र बिसिव दिनै करबक साब डिभिजन बे खबजा नर नुगै मानखाना दिनै पाब्लिक रंनि जे बबागोरा दागि मानि हाइकेनो जों যত जागोन किसा किसा जों जे चुकजाक त्रिपुरा माथा जे चुकमानि साक जों सबाय दङ दिनै करबक साब डिभिजन बेलेनो खाकसांखा दिनैनि साल काहमाव जों दिनै अरनि बरम गोनां दिनै चेयारमेन दिनै नबजय रियां नमालायै बिनि हयहर मुंबाय फायदिनै जों दिनै फायजाखा अर जों करबक साब डिभिजन इंगै मानजाफैगा दिनै बरम गोनां दिनै भाइस प्रेसिडेन्ट मलिता मोहन त्रिपुरा এই दिनै लिडार्स रक এই दिनै अर चाकतें मुनि त्रिपुरा इंगाय सतेन्जय रियां এই চিনি করনি লোকেল লিডার যত দङ बुं सालिया बबागोरानि नाहारमुं जों आगिबो सावो ताबो सावो इउनिटि खलाय तनि नानि बागै जों नायो खायसा कायनि सावो आबनो खनाया जारख्लाय नर जे बबागोरा साख्लाय माने बा चिनि लिडार सामाने बनो नर फलो खायदै जों चिनि लुकुनि गाना तंनाय चिनि पाब्लिक निगानाव हाँ যত লিডার ফাইमे आफानो ngै मानो हाइपानो मेसेज रेखा इंगे जों बनो लगी लगिनो जों कन्टेक्ट खायनानै जों चेष्टा खायो अरनि चिनि लिडार ते चिनि चेयरमेन खूब एक्टिव दङ बर' अफिस आदालत खारै दङ बर' काहाम कइनो जों बाय अम कन्टेक्ट खालायनो दङ गरीब जोंबो सागा जे किसा गरीब सुख सुखिया नुखुं बर'नो नायदि जों दिनै अर 14 फेमिलि न जों बबागोरानि दागि बुंबाय 14 फेमिलि न जों जे सुखसाक जों रोफायना फायजाका बिनि सिगाङावबो जों जेन्ता बिसिव रोखा गोथै थैनाय नखङावबो जों थाङै माइरं 50 केजि त्रिपुरा मथानि जों बबागोरानि आइडियोलजि बाय जों रोखा असनो सावै आं कंनारनाय हामबाय